जिउनि दावगाफु आरो मुलुगखौ नायनो आगानसे दावखोनायनि उनावनो फिन न'आवनो गोग्लैसोना थाफिननो गोनां जादों दानसोरां मुंनि सासे फरायसाया। 18 बोसोर बैसोनि सासे फरायसा दानसोरां बसुमतारिया दासान्दि देहानि जब्राजों भुगिनांनानै दं। थारैनो बर' हारिया रांखान्थि बिथिङाव जौगादोंब्लाबो गोलैसोनायाबो जोबाखै। दिनैनि समावबो रांखावरि गैयैनि जाहोनाव मोजां देहा फाहामसालिफ्राव थिसननो हायै न'आवनो गोग्लैसोना दं। चिरां बिजनी सिङाव थानाय बरबाजार दुब्रिबारि गामिनि हासुं बसुमतारी आरो रमिना बसुमतारीनि दुइसिन फिसाज्लामोन दानसोरां बसुमतारीया। 2021 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 58.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनायनि उनाव लाइमोना बरबाजार गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननानै थाङो। नाथाय 4 दानसो फरायसालियाव थांनायनि उनावनो जन्दिस बेरामजों भुगिनाङो। बबेखानि दिनैसिमबो दानसोरां बसुमतारीनि देहा हालोदा मोजां थासारियाव फैयाखै होननानै दुखुथिया नखरा बडलेण्ड बुब्लिनि सिगाङाव फोरमायदों। बे समाव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फिसाज्लानि थाखाय दुखुथिया नखरा हेफाजाब नागिरनानै रायजो राजाफोरनो मा खावलायदों फै मिथिना लानि। बे समाव जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनि नैबे दुब्रिबारि बे गामियावहाय आं मोनसे नखराव दंफैयो। जायनि नखराव माने सासे लाइमोन दावगाफुनाय फरायफुनाय सासे लाइमोना दिनैनि समाव कलेजाव मिथिनाय बायदिब्ला 4 दानसो फरायनानै गावनि न'आवनो गोग्लैसोनानै थाफिननो गोनां जादों। जाय मुगायाव दिनैनि लाइमोनफोरा बादायलायनाय मुगा, जाय मुगायाव दिनैनि लाइमोनफोरा दावगाफुनो आगान होदों आरो फंबायाबो जोबोद दावगायै दिनै कलेज लेभेलसिम सौहैबायमोन। कलेज लेभेलाव फरायफुनाय समावनो 4 दानसो कलेज फरायनानै फंबाया दिनै गोग्लैसोनानै थादों होननानै जों मिथिदों। दा बेनि सोमोन्दैनो जों बिथांनि नखराव दंफैयो। दा बिथांमोननि गारजेनजों जों माखासे सोंनाय फिननाय लागोन। दा बे समाव दानसोरां बसुमतारीया गिबियाव मा जाजेनामोन होननानै खुलुमबाय। आंनि मुङा दानसोरां बर'। आं बिनि जाय माने जाथाय जादों बिनि बिगुमै असे आरोखि। ओमफ्राय माने बे जानाया जाहैबाय फार्स्ट टाइमाव माने ओरैनो जन्दिस जादोंमोन आरोखि बे लकडाउननि समाव। ओमफ्राय बे जानाय समाव ओमफ्राय बिदिनो नायदोंमोन। थाखा फैसाबो गैया गामिनि ओरैजाय नखरावबो गोरिब नायनोबो हाया। बेनि थाखायनो ओरैनो फिसा फिसौ डाक्टारफोरनाव नायदोंमोन। ओमफ्राय नायनानै जों माबा मोनदोंमोन आरो टाइफड मोनदोंमोन। ओमफ्राय टाइफड मोननायखौ बिदिनो बिजि थिजि होदोंमोन। ओमफ्राय होनानै उनाव मोजांबो जादोंमोन। ओमफ्राय मोजां जानायनि उनाव बोरै जाफिनखोथाय बेखौथ' आंबो बारा एसेबां मोजां मिथिला। जायखिजाया 2021आव मेट्रिक पास जादोंमोन नालाय कलेज फरायनायनि मास मोनथाम मोनब्रै बिदिनो कलेजाव थांनायनि उनाव कलेजाव थांनो हायासै बेयो बेमाराव गोग्लैनानै। ओमफ्राय 2021आव मेट्रिक पास जादोंमोन। मेट्रिक पास लानानै पास जाया बियो सेकेन्ड जानाया फार्स्ट डिभिसन ना सेकेन्ड डिभिसन जाखो बिदि पास जादोंमोन आरोखि। फार्स्टआव होननाय खोनादोंमोन आं। फार्स्ट डिभिसन पास जादों होननाय खोनादों। आंबो नायाखै जेनेबा। ओमफ्राय जाथाय जानाया ओरैनो 2021निफ्रायनो जादों ना? 2021निफ्रायनो फार्स्ट जाजेनदों जानाया। 2021निफ्राय दासिमबो बे एखे लेभेलावनो दङ ना मोजां जादोंमोन? मोजां जादोंमोन जानाया एसे। ओमफ्राय उनाव बेनि उनाव आरो जाफिननानै दा गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जाबाय आरो। दा बेखौ बबेबाफोर हस्पिटालफोराव बा देहा फाहामसालिफोराव दिन्थिदोंमोन नामा? दा देहा फाहामसालियावथ' ओरैनो खोन्थादोंमोन खोन्थानाया बिजनीयावनो थांदोंमोन बे भेटागाव हस्पिटालाव। ओमफ्राय बिनिफ्राय हामदोंमोनबो। ओमफ्राय बिदिनो हामनानै न'आव थाफैफिनबाय। न'आव थाफैफिननानै दा बारानिफ्राय बारासो जाफिनबाय आरो। बेमारखौथ' हामदोंमोन टाइफड मोननाया। ओमफ्राय गिदिर डाक्टारफोरनावबो लांनो ओरै थाखा फैसाबो गैया, खामला मावनानै जायो बिनि थाखायनो। दा न'खराव साबैसे दं? न'खराव बिसोरो साथामल' दङ। ओरैनो दा गुबै जानाया मा जादों होननानै दा फोरमायो? ओरैनोथ' टाइफड जादोंमोन फार्स्टआव। दा ओमफ्राय थाखा फैसानि जाहोनाव लांफिननो हायासै नालाय दा मोनथिनाय जायासै आरो मा जादों। लांनाया खैलामैलायाव लांदोंमोन। खैलामैलानि बबे जायगायाव फाहामथाय? बे खैलामैला बाजारनि खोलाहा। जायगानि नामानो खैलामैलाखा आरो। ओमफ्राय मा होनो पियार टावार होनो आरो। बेसे गोबावसो फाहामथाय? बेवहाय थांनाया जों दा
दासिमबो मास मोनब्रै जाबाय। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।